बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसाम नाङै थाद'नाय गैयै अखा हाबाय थानाय समावनो गवालपारायाव सारअन्थाइ गावनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जायो। गवालपारा जिल्लानि सिंहिमारियाव सारअन्थाइ गावनायजों निदान आली मुंनि सासे सुबुंनि जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया अखा हाबाय थानाय समाव बिफा फिसाज्ला फोथाराव ना हमनो थांनायाव फोथाराव सारअन्थाइ गावनायजों निदान आलीया हायाव गोग्लैयो। बे जाथायनि उनाव निदान आलीखौ गवालपारा सिभिल हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। आसामनि जानानै जोलुर गेलेनो थाखाय 6 बर' फिसाफोरा सायख'जादों। गाबोन 18 जुननिफ्राय खुंफुंजानो गोनां हिर' जुनियर आन्डार 17 वमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव आसाम हानजानि जानानै जोलुर गेलेग्रा गेलेगिरिफोरनि फारिलाइखौ फोसावनाय जाबाय। मख'नो गोनांदि बे फारिलाइयाव गासै 6 बर' फिसाफोरनि मुं दं। सायख'जानाय 6 बर' फिसाफोरनि मुं फारियै क'क्राझारनि अनजलि ब्रह्म, क'क्राझारनि हेरिना बसुमतारी, मरिगावनि माइनाव बसुमतारी, क'क्राझारनि मौसुमि ब्रह्म, मरिगावनि रैमालि बर' आरो उदालगुरि फेरगावनि उदांस्रि नार्जारी। आसामाव दैबानाजों 4 सुबुंनि जिउ खहा जाबाय। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आसाम नाङै थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव आसामाव गोबां टाउन सहर गामि ओनसोलफोराव दैबाना लोमसावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामाव थांनाय 24 घन्टायाव दैबानाजों 4 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। आसामनि मोन 25 जिल्लाफोरनि सा 21 लाख सुबुंफोर आरो गं 12 रेभिनिउ सार्केल अफिसाव दैबाना लोमसावनाया गाज्रि गोहोम गोग्लैदों। मख'नो गोनांदि गवालपारा आरो रङिया स्टेशननि रेल लामायावबो दैबाना लोमसावनायनि जाहोनाव दासिम मोन 6 ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनाय जाबाय। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव न' बां दै लोमसावनाय, धोन सम्पति खहा जानायजों लोगोसेनो थानाय जानायावबो गोबां जेंना नुजाथिदों। आसामाव गोबां सुबुंफोरानो गावनि न' बां गारनानै रैखाथि बादायाव थाहैनो गोनां जादों। बेबादि समावनो गोसो अनफावरि बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर अर्जुन कापुर आरो डिरेक्टर रहित शेट्टीआ CM रिलिफ फान्डआव 5 लाख रां अनसुंथाइ हरदों। बिसोरनि बेबादि अनसुंथाइ हरनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों गोसो गोरबोजों गोजोननाय बावहरो। आसामाव अखा हाबाय थानाय आरो दैबाना सोमजिनायखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन जिल्लाफोरा फरायसालि सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द' फोसावनाय नुनो मोन्दों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। जाउनाव क'क्राझार जिल्ला खुंथाया क'क्राझार जिल्लानि गासै सरखारि आरो गावारि फरायसालिफोरखौ 17 जुननिफ्राय 19 जुनसिम बन्द' फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।